बारनि बायदि, आथोन गेलेनायाबो मोनसे बुस्थु जायखौ जों खालि हमदांनोल' हायो। खनले-खनले आथोन गेलेनायजों आइजोनि खनले-खनले गनाया बिखौ लोरबां खालामनोबो हागौ। आइजोफोरा आथोन गेलेनायाव लंथं जानो एबा रायज्लायनो लाजिनोबो हागौ। आथोन गेलेनाय समाव आइजोफोरनि आथोना दाइन गुना गुवार जाहैनोबो हागौ। हौवानि गोलाव आथोना आइजोनि आथोननि गोथौआव हाबलांब्ला आइजोआ दुखु मोनो। आइजोफोरा आथोन गेलेनो मोजां मोनो आरो बेखौ खालामनोबो नागिरो। जाय सुबुंजों आइजोफोरा आथोन गेलेयो बे सुबुंजों गोरोबलायनाय बायदि मोनो। सासे आइजोनि सोलेरा गंसे मन्दिर बायदि जायो आरो बेखौ सनमान खालामनो नांगौ। सासे आइजोनि आथोनाव गरम थायो जाय हौवानि आथोनखौबो खामहोनो हायो। आथोन गेलेनाया गरम जायोब्ला आइजोआ गुफुर दै बायदि गगारो।